Sumi Bosmotari, Spani nama Ranu Bosmotari, Bismani nama Bihula Bosmotari, Oawari. Percentage जाहैबाय बिथांना 63.83%. बिथांखौ जोंनि नैबे मासियाव आवगायबोनानै गावनि जितु बान्थाखौ आजावबोनानै लाखिनो थाखाय आरो बे बान्थाखौ होदों जोंनि गौरां रेन्जनि डिपुटि रेन्ज अफिसार सार बिथांखौ गुरै बरायनाय खावलायबाय। तो गोजोननाय थाबाय मानव गेदेर सारनिसिम। गोजोननाय थाबाय मानव गेदेर सारनिसिम। दानिया 4 नम्बराव दङ जोंहा बिलिबां बसुमतारी, बिनासी बसुमतारी, सबिन बसुमतारी। पार्सेन्टेजआ जाहैबाय 61.5%। लेटार गैया। तो बिथांखौ नैबे जोंनि मासिग्रियाव आवगायना लाबोनो थाखाय खावलायबाय आरो नोंथांमोननि ब्रह्मपरा गामिनि ग्राम सभानि मानगोनां आफादगिरि बिथांखौ गावनि आखाइजोंनो मान बान्थाखौ बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। तो गोजोननाय थाबाय मानगोनां ब्रह्मपरा ग्राम सभा आफादगिरि बिथांनिसिम जे मेट्रिक आनजादाव सेथि खोलोबाव बाहागो लानो हानायनि थाखाय जोंनि हल्टुगाव डिभिजन गौरां रेन्जनि बानजायनायाव बे मान बान्थाखौ बावबाय। दानिया हाबाफारि बादि दंबावो जोंहा मेट्रिक आनजादाव पास जानाय जा बिथाङा सासे एबसेन्ट बिथांखौ जोङो दा सफैयोब्ला हाबाफारि बादियै जोङो बरायनानै लागोन। मनज नार्जारी, नगेन नार्जारी बिफोरनि नामा पार्सेन्टेजआ जाहैबाय 63.66%। बिथांखौ जोंहा जोंनि गौरां रेन्जनि प्रटेक्शननि मानगोनां फरेस्टार ग्रेड 1 मानव गेदेर सार बिथांखौ गावनि आखाइजोंनो मान बान्थाखौ बरायनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाहैबाय। तो गोजोननाय थाबाय मानव गेदेर सारनिसिम आरो जोंहा सासे दंबावो बराय हाबाफारियाव सुजुमा बरगयारी, बिमानि मुङा सुबुला बरगयारी, बिफानि नामा मा जाखो डिमापुर बरगयारी बाथाबारिनि। दा बिथाङा स्कुल नेमखौ होआखिसै, पास मार्कखौ होबाय, थेवबो बिथांखौ पार्सेन्टेज 69.5 मोजां पार्सेन्ट। तो मा स्कुल हेल हाई स्कुल। तो बिथांनिसिमबो जोङो फुल एड्रेसखौ मोनबाय। हेल हाई स्कुलनिफ्राय बिथाङा मेट्रिकखौ पास जानो हादों। दा बिथांखौ मान बान्था बरायनो थाखाय आं खावलायबाय आरो बेखौ बरायदों जोंनि गौरां रेन्जनि प्रटेक्शननि कारिगाव बिट अफिसार मानगोनां सारखौ गांसे आर'नाइजों लोगोसे बिजाब बिथांखौ बरायनो थाखाय खावलायनाय जाहैबाय। तो गोजोननाय थाबाय सारनिसिम रायजो राजानो आं साबायखर बावबाय। दानिया जोङो मेट्रिक आनजादाव पास जानाय बराय हाबाफारिखौ जोङो सासे सफैबाय नामा दहायनिया?
अनजालु बर'मोन जों अब्ला जों बेखौ दोनथ'बाय दानिया जोंहा मेट्रिक पास जानायाव बराय हाबाफारिखौ दोनथ'बाय दा नैथियाव दंबावो जोंहा नैथियाव दंबावो नैथि हाबाफारि बायदियै माने बावैसो सिगाङाव नोंथांमोननि गामियाव जे जाथाय जानानै